खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दायो मोनसे जायगायाव थांगासिनो जेरावहाय आं गावखौनो सोलायनो माने आंनि जा खानाय दङना बेखौ एसे डिफरेन्ट लुक होनो थाखाय थांगासिनो आङो आरो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय आं बहा थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेल' नै दायो आङो सफैबाय आरो बेयावहाय सेक्टर 3 आवहाय रहिनि ओमफ्राय बेयावनो दङ मनजुनि स्टुडिअ'आहाय बेयावहाय नेल आर्ट स्टुडिअ' आरो मेकआप नायनोसै मोजां जायोना जाया आइ होप मोजां जायो स' नै मोनफैबाय ओमफ्राय जोङो मोनहैखांनानै माखासे बिफोर एन्ड आफ्टारनि भिडिअ लानो थाखाय शुट खालामबाय आरोना इन्सटाग्रामनि थाखाय बा जिखुनु इउटुबनि थाखायबो ओमफ्राय आङो 30 इन्च हेयार एक्सटेनसन खालामगोन आरोना स' बेयावनो आङो डिसाइड खालामना लाखाबाय ओमफ्राय दायो नायनोसै माबोरैहाय जायो आं बिराद एक्साइटेडमोन बे टाइमावहाय बात का मुझे आइडिया आया जब ये ब्लॉग बना सकते हैं तो हम भी ब्लॉग बना सकते हैं। मैम आसाम से आएंगे? हाँ, असम बोडोलैंड से। तो असम से है मैम, बहुत फेमस है असम में। तो मैम की जेमसिटी एंड लैंड देख सकते हो। हाय। तो ये भी ब्लॉग बना रहे हैं, हम भी ब्लॉग बना रहे हैं। देखते हैं किसका अच्छा बनेगा। हम ज्यादा बात करेंगे तो हमारा ज्यादा अच्छा बनेगा। तो बात में हम बात ही करेंगे। इन्होंने अभी कुछ डिस्कशन किया था अपनी लैंग्वेज में, क्या बोला था? खुशी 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 वो मुझे समझ में नहीं आया। खुशी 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 यानी कि हो सकता है मुझे गाली भी दे रहे होंगे। नहीं, बहुत महंगी है ये, बहुत महंगी है, बहुत महंगी लगा रही है। तो मैंने कोई रिएक्ट ही नहीं किया क्योंकि मुझे पता मुझे समझ में ही नहीं आया। तो पीठ पीछे तो राजा की भी बुराई होती है। तो आप देख सकते हैं बहुत ही अच्छा रिजल्ट आएगा। और ये वैसे ब्यूटीफुल है, इनका मेकअप मुझे बहुत अच्छा लगा। पास से ना इन्होंने खुद ने मेकअप किया हुआ है और मुझे बहुत ही कम किसी का मेकअप पसंद आता है। मैं ये नहीं कहूँगी अपने अलावा। ओके, थैंक यू। मगर बहुत अच्छा मेकअप था, थैंक यू। तो बहुत दूर से आई हैं हम। मेरे को तो नाम भी बोलना नाम है छोरी, हम तो जानते हैं। जो फुटबॉल क्रिकेट गेम होता है ना वो गेम, फिर उसके बाद श्री गेम श्री हाँ गेम श्री। वाओ, श्री नाम बोलते हैं। गेम श्री आई है हमारे पास। आप देख सकते हैं नाम भी बहुत यूनिक है, गेम श्री। तो गेम श्री के साथ हम बहुत बड़ा गेम खेलेंगे, स्मूथिंग, केराटिन एंड हेयर एक्सटेंशन। तो आप देख सकते हैं यार गेम श्री इनका नाम याद रखना। तुम अपना ब्लॉग का लिंक भेजना, हम तुम्हें अपना ब्लॉग वीडियो बनाना। आप देख सकते हैं, मैं बैक से भी दिखा देती हूँ, आप ये देखा। शाम से आप देख सकते हो मैम की लुक बहुत ही अच्छी है और मैम का मेकअप मुझे बहुत ही अच्छा लगा है। बहुत कम लोगों का मेकअप मुझे पसंद आता है। तो मैम की जो स्किन है बहुत फ्लैट है और मेकअप बहुत अच्छा लग रहा है। चलो मैं भी कहाँ बात करने लगी, मुझे बालों के बारे में बात करनी थी। मेकअप का कोर्स नहीं कराया मैम को, मैम ने खुद ही मेकअप किया है। तो इसलिए मैं मेकअप के बारे में मैम की तारीफ करी। तो मैम इतनी फेमस है, यूट्यूबर है मैम। थोड़ी बहुत ही बहुत है, हमें पता चल चुका है। तो आप देख सकते हो मैम की डेंसिटी, तो बहुत ही ब्यूटीफुल रिजल्ट आएगा। तो आप देख सकते हो, So hair wash खालामखांबाय ओमफ्राय hair wash खालामखांनायनि उनावहाय फार्स्टआवनो स्मुथनिं खालामगोन आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय स्ट्रेट खालामगोन ओमफ्राय बेनि उनावहाय केराटिन खालामगोन ओमफ्राय केराटिन खालामखांनायनि उनावसो एक्सटेनसनखौ लागायगोन आरोना स' मोनथाम आं खालामजादोंमोन स्मुथनिं ओमफ्राय हेयार स्ट्रेट प्लास केराटिन खालामदोंमोन आरो आङो ओमफ्राय बेनि उनावहाय हेयार एक्सटेनसन
So नै आंना हेयार स्ट्रेट खालामनाया कमप्लिट जाबाय किन्तु दायो केराटिन ट्रिटमेन्ट खालामगोन नालाय ओमफ्राय ओरैबायदि मेगना आलौवो नोंथांमोनाथ' मिथिखायोना जाय बिथांमोना बे प्रटिनखौ लागायदों बिथांमोना मिथिगोन आरोना बिराद मेगन सेगन आलौवो बोरैबा मोनामजोबो बाट खानाया बिराद मोजां जायो बे केराटिन ट्रिटमेन्टखौ खालामजानांगौ आरोना जोङो एक्सटेनसन लागायबाल' जे खालामजानांगौ बिदि नङा नेचारेल हेयारावबो खालामो आरोना ओमफ्राय दासो स्टार्ट जासिगोन जोंना मेन खामानिया हेयार एक्सटेनसना स' माबोरै लगायो नायलांबाय थादो नोंथांमोना मौना पतला करने लगी 140 स्टैंड की करीब है ठीक है So guys आं मिथिनायावहाय हेयार एक्सटेनसना मोनथाम टाइपनि थायो आरोना मोनसेया जाहैबाय आं जायखौ खालामगासिनो बियो केराटिन ग्लु ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय माइक्र' रिं ओमफ्राय लास्टआ जाहैबाय टेप बेबायदि आरोना स' आङो लागायनाया दहायनो खिन्थाखाबाय आङो ग्लु केराटिन जिथु थायो बेजोंहाय सिथाबनानै खानायावहाय होयो आरो जिथु माइक्र' रिं बियो माइक्र' रिं फिसा रिंआवहाय खानायखौ बिदि सोनानै माबाना होयो ओमफ्राय आरो टेपनिया जाहैबाय टेपखौ सिथाबनानै होयो आरोना ओमफ्राय आङो आंनि साननायावहाय आंनि मिथिनायावहाय बे केराटिन ग्लुनिया साबसिन जायो होननानै आङो मिथिनानै मोन्दों बेखायनो आङो बेखौनो खालामजाबाय ओमफ्राय आङो बेयावहाय 150 स्टेन्ड लागायदों आरोना माने नोंथांमोना सोंगासिनो जे हेयार एक्सटेनसननि प्राइसआ बेसे स' आं खिथानोसै पार स्टेन्ड 400-500 माने क्वालिटि वाइज क्वालिटियाव डिपेन्ड खालामो माखासे थायो खानाया सिंगल टन आरो मोनसेया थायो डाबल टन माने सिंगल टना जाहैबाय गोजौथिं रोजा गाहायथिं माने लेवलाला इदि फिसा आरोना ओमफ्राय डाबल टना जाहैबाय सायावबो रोजा गाहायावबो रोजा बेफोरबायदि आरो स' आंनि क्वालिटिया जाहैबाय डाबल टन सायावबो रोजा गाहायथिंबो रोजा आं माने गाहायथिं गोबाबाखौ मोजां मोना आरोना ओमफ्राय बेयावहाय 150 स्टेन्ड लागायदों स' नोंथांमोना दामखौ सोंहरबाय थादों स' नोंथांमोना 500 × 150 इन्टु खालामदो अब्लाना बेसे मोनो बेसांखिनियानो जाहैबाय हेयार एक्सटेनसननि प्राइस लोगोसे हेयार स्ट्रेट हेयार स्मुथनिं ओमफ्राय केराटिन ट्रिटमेन्ट खालामनायावहाय 10,000 एक्सट्रा होनांदो स' टटेल 10,000 प्लास 500 × 150 केलकुलेट खालामदो ओमफ्राय 10,000 प्लास खालामदो अब्लाना बेसे जायो नोंथांमोना मिथिखागोन आं स्क्रिनाव होनानै होगोन बेसे प्राइसआ स' नायनोसै गाइस माबोरैहाय जायो आरो नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आरो आंखौ खानाय गुसुङाव समायसिनो ना खानाय गोलावाव समायसिनो कमेन्ट सेक्सनाव होननानै खिथाहरबानो जाबाय आरो मा होनबावनो आंथ' बिराद मोजां मोनो खानाय गोलावखौ मोजां मोनो आङो ओमफ्राय लावदुमाबो मार मोजां मोनो आरोना खानाय गोलावखौ ओंखायनो आङो खालामजाबाय मोजां मोनो नालाय आरो इसोरा मोजां खानाय हरासै नालाय हरदो खानायालाय दोङो दिसुन बेलेगनि बेसा टाकलु नङा होमबाबो आरोना खालामनो लुगैनानै खालामजाबाय आरो माथो आपको प्रोफेशनल लुक दिखाते हैं मेरे के जो हस्बैंड है वो बना रहे हैं वीडियो गाइस नै आंनो जोब्बाय हेयार एक्सटेनसनआ ओमफ्राय मा होनो हेयार काट खालामदो आरोना एक्सट्रा गोलाव गुसुं जानायखायहाय बरियासै इउ शेपावहाय आरामसे सिननानै होबाय ओमफ्राय आङो कालारखौ खालामासै आरोना नेक्स्ट टाइम जेब्ला आं रिफिलिं खालामजाहैगोन माने 2.5 month बा 3 monthनि उनावहाय रिफिलिं खालामनो थांफिनगोन आरोना आङो रिफिलिं खालामबाय थानांगौ जेरैहाय कार गंसे बायबा कारखौ सार्भिसिं खालामनो थाखाय लांनांगौ जायो थिग बेबायदिनो बेबो बहाथो इसोर हरनाय बायदि नेचारेल मोजां जानो नङा होमबा बेखायनो बेयावबो सार्भिसिंनि गोनांथि जायो सार्भिसिं खालामनो थांबाय थानांगोन आरो स' गाइस आं दा खर' सुखांनायनि उनावबो खानाया बाराद्राय बिदि गाज्रि जायाखै आरोना मोजाङैनो दङ नायनोसै आरो 1 monthसोनि उनावहाय आं खेबसे होबावगोन भिडिअ बेनि सायावहाय माबोरैहाय खानाया जायो ओमफ्राय आं न'आवनो लोबो खानायखौ 3 daysनि उनावहाय लोबो आरो ओमफ्राय पार्लारावबो माने उइकआवहाय खेबसे थाङो आरोना जेनेबा लोबनो थाखाय बेयावथ' प्रफेसनेलि बिराद मोजाङै लोबो नालाय मोजां जायो आरो
और हमारे इनके ओरिजिनल हेयर कौन से हैं। बहुत ही अच्छा रिजल्ट है। फ्रंट पे भी फुल हेयर है क्योंकि हमने फ्रंट पे भी यहाँ पर भी एक्सटेंशन लगाया है। काफी अच्छा 150 स्टैंड है मैम के। 150 स्टैंड क्यों लगवाया, क्योंकि आप जो मैं कहती हूँ कि आप अगर अपने अकॉर्डिंग हेयर एक्सटेंशन लगाते हो तो अगर यहाँ पे भी फ्रंट पे भी लगाते हो तो बहुत ही अच्छा रिजल्ट आता है। उससे पैच का पता नहीं चलता। अब मैम ओपन करेंगी तो कोई पैच नहीं आएगा, ना ही पता चलेगा कि मैम के ओरिजिनल हेयर कौन से है और एक्सटेंशन कौन सा है। आप खुद देख सकते हैं। तो मैं फ्रंट दिखाती हूँ तो आप देख सकते हैं। देखो सच में बहुत ही मतलब माइनर सा भी पैच नहीं है। कोई अगर ऐसे देखेगा तो कोई नहीं बता सकता। अब वो वाली मैं यूं करूंगी तो गाइस आप देख सकते हैं मैम के बहुत ही अच्छा रिजल्ट आया और ये आपके लिए है। और मैम बताएंगी कि हमारा काम मैम को कैसा लगा। आं जेरैबायदि सानदोंमोन बेबायदिनो मोजां मोनो आरोना। नायनोसै दा माबोरैहाय जायो। हमारी मैडम आप देख सकते हैं ये लगाए हैं तो कोई पैच नहीं है। एंड क्वालिटी आप देख सकते हो, जितना ऊपर डेंसिटी है उतना ही नीचे है। मैं बैक साइड से भी दिखा देती हूँ आपको। ये देखिए, अगर मैम पोनीटेल करती हैं तो बहुत ही मोटी चोटी आएगी तो कंप्लीट। तो मैं मैम से पूछती हूँ कि मैम को हमारा काम कैसा लगा और मैम बताएंगी कैसा लगा। हाँ, मुझे तो बहुत अच्छी लगी और जैसा एक्सपेक्ट किया था ऐसा ही है। और देखते हैं और फिर यूज करते हैं ना, एक्सपीरियंस कैसा होगा। बिल्कुल बिल्कुल रिव्यू करूंगी। बिल्कुल मैम रिव्यू भी करेंगे और रिफिल के लिए आएंगी तब भी मैं वीडियो जरूर बनाऊंगी। अगर मैम एग्री करेंगी तो आप देख सकते हैं। आप देख सकते हैं आपका ऐसे वाला बना ले। So guys, नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर हेयर एक्सटेंशन खालामनो गोसोब्ला गुवाहाटीयावहाय आङो बेजों रायलायबाय आरो मन्जुदिजों। गुवाहाटीयावहाय आङो लाबोसिगोन। जुदि फुजानि सिगाङाव हायोना हाया नायनोसै आरोना। लख्रायावहाय जागोन लकेशना। स' नोंथांमोना रेडि जानानै थाबानो जाबाय हेयर एक्सटेंशन खालामनो थाखाय। इसोरनि अननायाव थाबनो बानायनो हाथों। बेखौहाय जुदि आंखौ अनोबा कमेन्ट सेक्सनावहाय बुंहरबानो जाबाय गड ब्लेस इउ होननानै दे। सेलुन मोनसे खेवनो हायो। नायनोसै गाइस बेसेसिम हार्ड वर्क थ' खालामबाय थागोन। नायनोसै बेसेसिम साक्सेस जायोना। थैंक यू मंजू जी। इतना अच्छे से हेयर एक्सटेंशन करके दिया आपने। जैसे एक्सपेक्ट किया था वैसे ही मुझे रिजल्ट तो दिख रहा है। और बाद में मैं एक्सपीरियंस भी शेयर करूंगी, रिव्यू भी दूंगी। तो आप बोलिए हेयर केयर के बारे में। सिर्फ गाइस इसमें हेयर एक्सटेंशन के बाद 2.5 से 3 महीने का टाइम होता है रिफिल का। कोई लोग 4 महीने भी निकाल देते हैं, बट हम 2.5 से 3 महीने बोलते हैं। आपको रिफिल होती है, इतना स्टैंड नीचे हो जाता है तो रिफिल के लिए आपको आना पड़ेगा। रिफिल में हम क्या करते हैं, स्टैंड निकालते हैं, रिफ्रेश करते हैं, स्पा करके हम लगा देते हैं। सेकंड, शैम्पू कंडीशनर सेल्फ फ्री होना चाहिए। एंड देन कॉम्ब। अगर कॉम्ब अंदर से करते हो तो कोई प्रॉब्लम नहीं आती। सिर्फ आपको कॉम्ब अंदर से करनी है जिसमें ट्रायंगल्स ना पड़े, आपके बाल गुच्छा ना बने। बस कॉम्ब, शैम्पू, कंडीशनर एंड रैप। तो आप देख सकते हैं, इससे ज्यादा कुछ नहीं करना। बहुत ही इजी है। अगर आप सुंदरता चाहते हो, देखो बाल है तो पर्सनैलिटी है। आपकी पहले पर्सनैलिटी अच्छी थी, बट आपके हेयर लगने से 4 चांद लग चुके हैं। तो बस ये 4 चांद को 4 ही रखना है। तो केयर तो करनी चाहिए। क्यों? फिर मिलेंगे आफ्टर। फिर मिलेंगे 3 months बाद। मार मोजां मोनबाय आङो। आं माबायसा लुगैदोंमोन बेबायसा खालामदो आरोना खानायखौ। ओमफ्राय नायनोसै साननैसो गोबाव थाबा माबायदि जायो। बाट दाथ' आं रिजाल्टखौ बिराद मोजां मोनदों आरो नोंथांमोनाबो जुदि खालामजानोबा एसे एक्सपेन्सिभ बुस्थुआलाय, मोजांखौ लुगैयोबाथ' एसे मोजाङानो राङा थांखागोन नालाय। ओमफ्राय आं डिसक्रिपसनावहाय होनानै दोनगोन नाम्बार प्लास लकेसनखौहाय। जोंखौ मा खालामनो दा, भगबाना जोंनो एसांखिनि मोजां खानायखौनो डाइरेक्ट हरासै, बेखायनो दा बनायना लानांगौ आरो।